एमिखौ माजों रेस्टुरेन्टाव लांबावगोन आं दा? जानांगौ बर' सानाव रां गैया आंखौ रेस्टुरेन्टाव हाबगोन सानदों। बर'सा थांसै दा थुदो। औ बर'सा जोंहा पक'रि जाहैनोथ'। आं जि जानो लुबैदों। बे गिदिर गिदिर रेस्टुरेन्टनिफ्राय बै दखान फिसा फिसा एवनाया बिराद गोथाव जाखायो दा। थुना जोंहा जाहैदिनि। नों जायो आरो दखान फिसा फिसानि एवनायखौ? आया मानो जाया जानांगौ दे। बे दखान गिदिरनिफ्राय बे दखान फिसा फिसा एवनायासो गोथाव जाखायो दा। मिथिखायो आङो। आं नोंखौ बिदियाव थाङो होननानै मिथियामोन ना। माने आंखौ रेस्टुरेन्टावल' थांनो सानदों नामा? आरो मोनसे खोथाखौ मिथिगौ नामा नों बर'सा? बे जे रेस्टुरेन्ट गिदिर गिदिर दंना बेनि मेथाइफोरा हाजारखि दामिबाबो गोथावानो जाया। बे दखान फिसानासो गोथावसिन जायो। आरो नों जेखौखि जाया मानो रेस्टुरेन्ट गिदिरावनो जा बा दखान फिसायावनो जा एखेसोखा माथो। नंगौना? औ नङाबा माथो। आरो नों बे रेस्टुरेन्टफोराव मेथाइ दामि दामि जानायनिख्रुइ साबसिन नों न'आवनो बेदरखौनो आधा केजि फवासे बायनानै जानो हागोन। दामफोराल'सो बिदिनो गोसा जायो आरोना। जानायफोराथ' एखे जोबसो जेरावबो आंनि बायदिबा आरोना। आदै जोंनो पक'रि 10 थाखानि लाबोदो ओमफ्राय साहा खामनाय लाबोबानो जाबाय दे। जागोन दे। बर'सा नों माबाफोर जाबावो नामा? बिहरखादो। नांलालै आंनो नों बिहरनायानो जागोन दे। बर'सा नोंजों गिदिर रेस्टुरेन्टाव नङाबाबो नैबे दखान फिसायावबाबो गोजोननाय दङ आङो। बर'सा आंनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव दा थां। आंनाव नोंबायदि लोगोरि आरो गुबुन रावबो गैला। एमे मा सानखो? जेबो नङा बर'सा आं पक'रिखौ न'आवबो लांगोन। जोंहा आइया जि गोथाव मोनखायो। लांदो। इसोर माबायदि जिरायनानै साहा लोंदों बिसोरो रड साइडआव। जाम्बिस जाबायदां नानियाबो बेजोंनो बेरायलाबाय थागोन। दैमालु सोर बियो हा? आरो नोंजों मा खालामदों बिलाय? ओइ नोंलाय सोरथो? ओइ आं नोंनाव सोङाखै मिथिबायना? सोर बियो दैमालु हा? आंखौ थगायनो सानदों नोङो हा? थगायसुला। ओइ जुरि बिदि नङा दे आंनि गार्लफ्रेन्ड बियो मिथिबायना? मा नोंनि गार्लफ्रेन्ड हा? बिदिबा आं सोर? एसेबां बेबायदि थगायनो हादों नों आंखौ दैमालु? एसेबां ट्रास्ट खालामदोंमोन आं नोंखौ बेबायदि होननानै मिथियामोन आङो। बा नों आंखौसो बेबायदि थगायसुला होनदों। नोंलायनो नोंबोथ' बरसाखौ गारनानै आंजों फैदोंमोन ना? औ थांसै। जोंनि अननायाव रावनिबो नोजोर दानांथों।